हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायहरबाय। लोगोफोर, आसा खालामो मोजाङै दं। आंबो मोजाङै दङ। लोगोफोर, आंहा मोजाङै गैया, मोजाङै दं होननांसिगोन आरो। फिसानि थाखायथ' नों लोमजाबाबो दुरबल थानो हायाना। फिसानि थाखाय लोमजाबाबो गोरा जानांगौ जायो, मावनांगौ, दानांगौ, जानांगौ, लोंनांगौ जायो। फिसानि थाखाय लोमजादों होननानै दुरबल बेबि थाजायाना लोगोफोर। ओंखायनो लोमजाबाबो लोमजायै बायदि, फिसा गोनां नालाय, लोमजाबाबो लोमजायै बायदि गोरा दंगासिनो दं आरो। दा उन्दुदोंमोन आं लोगोफोर, ब्लाउसबो गानबावाखैनो आं। ब्लग बानायनो लुगैलाबायनानै ओरैनो बानायलायबाय लोगोफोर। खामानियाथ' गोदोसोना थाजोब्बाय लोगोफोर। नै जौआनो 2 गाहाम मावनांगौ दंमोन, नै बैजों 3 दंमोन। बनबो गैया, बिनि सायाव आरो लोमजादोंबो। ओमफ्राय बनालाय दहाय बिब' सिनाया सिनदोंमोन, बनानो गिसिसो, बेजों बोरै जौ मावनो ना? ओंखायनो मावासै आङो, दा मावसै। बोथोराबो नै लोगोफोर, अखा हाहां हां। न' सिङावसो दं आङो। फिसाजोआ बबाव थांखोथाय? मामि, मामि, अबाव बेरायहैखोथाय फिसाजोआ? आबौ आबौ होनबाय थादों। बिबौखौसो नायनो लिंदोंमोन जानो, आबौ आबौ होनबाय थादोंमोन। आं सिखारनो हाया लोगोफोर, बिसिनानिफ्राय जि सिंस्रि सायो सिखारबानो। अब्लाबो हौवानो ओंखाम ओंख्रि संनानै हरखांबाय, थोरसि लथा जि जोम सुखांबाय, गासिबो मावखांजोब्बाय, सिथ्ला सिथ्लि सिबखांबाय। खालि जौल' मावनो बाद बाखि थाबाय। ओमफ्राय मावनो हायाबा, बेखौबो मावनो हाया होननानै थायोबा जानाय नङा। मावबालाय मावनो हागौमोन आं, बनानो गैया, बोरै मावनो? ओंखायनो मावालासिनो थाबाय आं। होमबा दिनैनि ब्लगखौ नायलांदो लोगोफोर, आं दा हाया हायाबाबो मा मा मावलांनो हायो। लोगोफोर, मैया मावजि लाबोनाय ना मोनसे थैजोब्बाय, जा गिदिर गिदिरखामोन, आद्रि थैजोब्बाय नाया। ना खावै ना मा होनो बेखौ लोगोफोर? आं मैया जा आराम भिडिअ बानायदोंमोन, ओमफ्राय सेस भिडिअआनो हारसिं डिलिट जाजोब्बाय। माबा मबाइलानो मा जागासिनो दङ आंना लोगोफोर, दासान्दि हें जागासिनो दङ। बुरजायानो होननाया मैया लाबोदों, मैया जायासै ओंख्रि संखानायखाय, दा जानोसै। ओमफ्राय मोनायाव दै गोदान होना दोन दे होनदोंमोन, मावजिया होआखै। आं नै दासो लुस्लायनो नागिरदों। थौआव लखबनानै लुस्लायनो आं, नायासो बारगोन ना मागोनथाय। बुरजाथार नै लोगोफोर, खालि खावै खावै गोजाल'। नै बेथ' नोगोर गिदिर। आयु, माबाया दांजाया, आवलायनायसो जायो, रेजेर जोब्बाय आंनाव। सु दङ नै जिनो, साला फाल्थु फाल्थाब दंखायो। दा मोनायाव जानोसै लोगोफोर, बेखौ संख्रि होनानै फोथैना दोनसै आङो। नोगोर बुरजायैनो मोनबोखादोंमोन। संख्रि हरबा हय लोगोफोर, संख्रि होनानै दै होना दोनसै आङो। होमबा बे सेस बिनि मैलाया सेस अरख'ना थाजोबगोन ना गासिबो। होमबा नै लोगोफोर, आङो ओंखाम जानो हायैजों मा खालायनो मा मानो मोननानै थोर थोर मोननानै आङो थावबो गैबावासो, आथा गोरान सावजाबाय नै लोगोफोर। आङो थावबो गैबावासो, आथा गोजासो नै। सिनि एसे होबाय, संख्रि गरनै गरथाम होबाय, ओमफ्राय गेफेसो खालायदां। नै लोगोफोर, आथायाबो गैखायामोन, दाख्लैनि सावखोन्दा एसेल' दंमोन। आं हारसिं जानोसै होननानै बानायबाय आं लोगोफोर, फिसाजोजों आंजों रानना जानोसै। नै बे मोनसे, ओमफ्राय मोननै मोनथाम मोनब्रैल'खा लोगोफोर, मोनबा, नै बेजों मोनबा जादों। आं फिसा फिसासो बानायदों नालाय, फिसा फिसा बानायबाथ' एसेयानो बुरजा जायो। आरो आङो फिसा फिसा बानायनो होननानै ओंखामदो दाखिनायावसो गल बानायना फिसा बानायदों लोगोफोर। ओमफ्राय दिनै आंनि आथा नानाया एसे समान समान स्लिम स्लिम जालायदों, नङाबा आं आथा नानो रोङा, खहे खथे बोरैबा बोरैबासो जायो। ओमफ्राय दिनैनि आथा नानाया समान स्लिम गल गल जादों। ओंखाम जानो हाया आं, मानि थाखाय ओंखाम जानो हायाखै, मानि थाखाय थोर थोर मोनदों, बेखौथ' नोंथांमोनहा सिगांनि भिडिअआव नायनानै जाय जाय जोबजासे नायदों बे बुजिगोन, जाय जाय जोबजासे नायाखै बे बुजिनाय नङा। आं देखायदोंमोन ना मोनसे बुस्थु, आं ओरै होनलायदोंमोन ना लोगोफोर। दुखुबो जानांगौ, खुसिबो जानांगौ, खायसे मोननोबो नागिरा, बिदिखौ होनलायलायनाय बुंदोंमोन ना लोगोफोर आङो। अब्ला नोंथांमोनहा गोसोआव गैलाबा थांना नायफिनदो। गोदै मोनजालायदों। गाइखेर दाखा बानायनायबो दंमोन लोगोफोर, बिखुनजोसो बानायदोंना। दा सोंनानै जानोसै आं बेखौबो, जाजादोंना जाजायाखै होननानै। जाजाबाय होनबा एसे जानोसै आङो। रावबो लुगैस्लाबबाय थालाबायना लोगोफोर ओंखाम जानो हायियावलाय। आं गोरानबा बारा जानो बालायलाङो आथा रुथिखौ, एसे थाव होस्रोनायबासो जानो मोजां मोनो। आरो बाराद्राय थाव होनायबाबो जानो हाया आं गायो। एसे एसे होनांगौ, ओंखायनो एसे एसेल'। आं आथाखौ नै ओरैसो थननानै जानो मोजां मोनो। ओंख्रिफ्रावबो सोमना जाजायो, ओंख्रिबो गैला जोबजोब्बा लाल साहा फुदुंनोबो हारसिङै जख'यो, गेसबो गैया फुदुंनो बायनो। रायलायै रायलायै आथा रुथियासो खामसैमोन आंहा, मोनबाय नै। आंना बुन्दा नागिरबायमोनहाय आबै, ओमफ्राय बुन्दाया माबा बुन्दा नागिरबायमोन अमाया, ओमफ्राय बुन्दायानो गिदिर नालाय ओंखायनो लाया। बुन्दिया उन्दुनासो दंलायबावो, आदारखौबो जालायलायबावा, बिराद बासियो आदारखौनो। थागुना गायनो होननानै माबा फैदोंमोन आं नै, देनां बुरजा जाबा गायनो होननानै दालाय मोनसे लाबोनानै गायफैदोंमोन आं नै लोगोफोर। ओमफ्राय बेरायाव मानला होनायखाय थाब माबायासैदां, बेरायावसो मानला होदोंना नै आङो। हायाव मानलालाबा थाब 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 माबा गोलाव गोलाव जानाय मोनथारो, बेरायावसो मानलाला होबाय नालाय आं नोगोर जानो गोथाव मोनखायो। जा जानो गोथाव मोनखायो आं लोगोफोर थागुनाखौ। ओंखायनो खालमासि गायनो होननानै माबादोंमोन आङो, मा होनो दालायखौ लाबोनानै गायफैदोंमोन आं। खालमासि हालेवनानै बा जावग्लिनानै गायनानै जागोन आं होननानै। अमा बुन्दियानो जा गिदिर नालाय लोगोफोर, ओमफ्राय अमा बुन्दिजों अमा बुन्दाजों समानानो होनबाबो बुन्दाखौ गिदिरद्राय मोनदोंदां, लाया बुन्दाखौनो अमाया। जों गामियाव सासेनाव दंबावोमोन बै गेजेर माखाथिं, फिसासो अमा बुन्दाया, फिसासोमोन अमा बुन्दाया। ओमफ्राय बेखौनो लागौमोनदां लायबा, सोर लायनो आं लोमजानायाव दा। ओमफ्राय मालायनाव लायस्लायस्लाय न'आवनो बुन्दा दङ, नांगौबा लायाबाबो थाथोंसै, बै खनसे नागिरबा लाथोंसै साननानै दोनबाय आङो। अमा फिसा लादावनानै बिराद लानो लुगैबाय थायो आं लोगोफोर, अमा बिमा खालामनो लब जायोना।